Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै गिबियावनो साबस्क्राइब खालामना लोगोसे बेल आइकनआवबो थुना हो जाहाथे आं मा गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेसन मोननो हायो। गिबि सोंथिखौ नायगोन दिनै जों सावरायगोन मा बड' सेक्सननि एन्सार किनि कुइसन सोंदोंमोन टेट आनजादाव 2019 मायथाइयाव। स' गिबि सोंनायखौ नायदिनि जों ईसान मोसाहारिनि खन्थाइफोरखौ रमान्टिक आइडियल्स आनपेरेलल इन थीम एन्ड एटिट्युड होननानै सोर पन्डितआ बुंदोंमोन? बेखौ बुंदोंमोन मधुराम बर'आ। 122 आव मा होनदों 1922 मायथाइयाव नुजानाय बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइखौ मदाराम ब्रह्मआ माबे बैसोआव रनसायदोंमोन? बेनि अपसना माया 1 बेसेबाङा 23 बैसोआव बे मा खालामदोंमोन रनसायदोंमोन आरो। मावरिजाजों जिरायफानाय सोदोब बेखबाया जाबाय बिमाया उन दाजाबदा। बिनि उनाव मा होनदों बबे मायथाइयाव रुपनाथ ब्रह्मनि नाजानायाव बर' हारिमु आफादा बर' हारिमुखौ गोदान दिल्लीयाव सुबुं सान एबा गणतन्त्र सान फालिनायाव दिन्थिफुंदोंमोन? बेनि अपसना मा? अपसन नम्बर ए आ कारेक्टमोन। बेनि उनाव नाय 125 आव मा होनदों दारेन्द्रनाथ बसुमतारीनि दोंसे गावनि जोनोम हादरखौ मोजां मोननानै मोननाय खन्थाइया जाबाय दारेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा मा खालामदोंमोन जोंनि हादरखौ मोजां मोननानै बिमा गाव मोजां मोननानै मा दोंसे खन्थाइ लिरदोंमोन। बे खन्थाइनि मुङा मामोन? आसाम फुरि। बयबो गोसोआव दं जानो हानाय। 1919 मायथाइयाव दाजानाय बर' सात्र सन्मिलननि आफादगिरिया सोरमोन? सभाराम ब्रह्म। बर' नायजाबनि पायनार होननानै सोरखौ बुंनाय जायो? सतिश चन्द्र बसुमतारीखौ। गासा सावनाय खन्थाइखौ खन्थाइगिरिया लिरदोंमोन? बेखौ सोर लिरदोंमोन? खिथु बचन ब्रह्मआ लिरदोंमोन। बिबार लाइसिनि सेथि बोसोरनि सेथि बिसानाव रुपनाथ ब्रह्मनि बबे खन्थाइया नुजादोंमोन? बेनि बिबार लाइसिनि सेथि बोसोर सेथि बिसानाव रुपनाथ ब्रह्मनि खन्थाइ नुजानाया जाबाय मा? बिबार खानाय। बाथ्रा भावनि गेजेरजों फोरमायनो हायो माखौ फोरमायनो हायो होनना सानदों? अब्ला बेयो मा? समाजारि आरो मा दोरों बाथ्रायाबो बेरखांफायो। अपसन नम्बर ए आ कारेक्ट बेना 130 131 निखौ नाय बाथ्रा भावफोरा गावनो गाव मोनसे बेमा आबुं ओंथि फोरमायग्रा आबुं बाथ्रा फोरमायग्रा आद्रा बाथ्रा फोरमायग्रा गोथौ ओंथि फोरमायग्रा। बेनि 131 नि अपसना माया? ए आ आबुं बाथ्रा फोरमायग्रा। प्रमद चन्द्र ब्रह्मनि खन्थाइ सोरजिफोरा ओंखारदोंमोन मायाव? हाथरखि हाला सनाखि बिजाबाव। सोमजायग्रा मावरिजाजों गाहायनि बबे सोदोबाव बेखेवफा बर' राव बाहायनाय जायो? बे मा? अपसन नम्बर ए आ निफ्राय। आदै गोजान लामा बाथ्रा फान्दायनि ओंथिया मा होनना सोंदों? बेनि अपसना माया? अपसन नम्बर ए आ थाबायनो हायो। 135 आव मा होनना सोंदों? 135 कुइसनाव बिमा रावनि सोलोंनाय मुलाम्फाखौ गाहायनि बबे बुंथिया रोखा खालामो? बे मा? बेखौ नोंथांमोना बयबो मिथियो 135 निया माया होननानै? अपसन नम्बर ए आ होननानै। साबसिन आरो गोख्रोंसिनै बुजिनो हायो बिमा रावजों। गाहायनि बबे दोंसे खन्थाइखौ रुपनाथ ब्रह्मआ बांला रावाव लिरदोंमोन? माखौ? मिलन संगीत। गाहायनि बबे मोनसे खौरां रोंसारथिया रोंसार होनायनि रोखोम आरो जायगा बादियै फारियै हाथाइ गुदि गारां गैयै आरो सुइजाबहांगोरा महरै रिंसार होजायो? बे मा? अपसन ए। बर' रावाव थि दिन्थिग्रा दाजाबदाफोरा जिरायो मायाव? बिसाननि सिगाङाव। जेब्ला बिसाननि सिगाङाव जिरायो। बर' रावाव मोननो हानाय महरसे नङि जथाय खौरां रोंसारथिया जाबाय 139 ना माया? सि आ। अपसन नम्बर सि आ कारेक्टमोन। फुलदुन। सतिश चन्द्र बसुमतारीया बबे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै जानो हादोंमोन? मायाव? दुधनৈ गवालपारा डिस्ट्रिक्टआव बेयो जानो हादोंमोन आरो। बिमा राव सोलोंनायनि थांखिया जाबाय गोसोनि साननाय हनायखौ गोरलैयै आरो रोखायै फोरमायनो हानाय। अपसन नम्बर ए इज कारेक्ट। प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुनाय बर' इंराजि सोदोब बिहुं बिजाबा नुजायो बेसेबां? 1992 मायथाइयाव। बिमा रावखौ द मादार टां इज एट वान्स ए टुल, ए सोर्स अफ जय एन्ड हेपिनेस एन्ड नलेज, ए डाइरेक्टर अफ टेस्ट एन्ड फिलिं होननानै सोर बुंदोंमोन? बेखौ सोर बुंदोंमोन? रायबार्न। मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ भारत सरकारनिफ्राय बबे मायथाइयाव मोनदोंमोन? बेखौ बिथाङा बेसेबां? 1988 मायथाइयाव। जुलि बिजुलि नायजाबखौ सोर रनसायदोंमोन? बेखौ दारेन्द्रनाथ बसुमतारीया रनसायदोंमोन। बिबार लाइसिनि नेहाथारिया बुंनाय बादिब्ला बांला आरो असमिया लिरबिदांखौ
बिबार लाइसियाव सेबखांनायनि जाहोना जाबाय मा दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय आरो इसान मोसाहारिनि जोनोम गामिया जाबाय बे मा रमान्टिक खन्थाइगिरि बर'नि बे जाबाय मा थुरिबारि। बेनि उनाव मा होनदों इसान मोसाहारिनि जोनोम जायगाया जाबाय थुरिबारि बेखौथ' मिथिखाबाय। बिबार मुगाखौ हमनाय जायो 1920निफ्राय 1937 मायथाइसिम। गाहायनि बबे मोनसे सोदोबनि जथाया मुंमाखौ महर गोनां खालामनानै दानाय बाथ्रा फान्दाय बेयो मा खाफाल गोजाङा। बिमा रावआव गाहायनि बबे मोनसे बाथ्राया गोथौयै हाबनानै थाफायो हारि हारिमु जारिमिनारि आरो बायदि बायदि। स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै आरो मा दिनैनिफ्राय टेटनि भिडिअ लाबोनाय नंला गोदान भिडिअ लाबोनायनि मोनसे सानगासिनो दं आरो गोदान माबा मोनसे लाबोसिगोन आरो नोंथांमोना स' बेखौ मोननो थाखाय मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखा जाहाथे मा होनाय लोगो लोगो मोनथिमोन आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।